बड'लेण्ड एबसुना माबोरै जादों? बारा थिग जायाखै। बारा थिग जायाखै ना? माबोरै थिग जागोन? खारलायनायखौनो होना होगोन। Hei hero, pra aktor nukailin ko. Hei aktor, Bड'लेण्ड एबसुनि अनै खारफालांथारगोनलै आं। बिराद मोजां गेलेयोलै, बेनिफ्राय एसे कमेन्ट लानि आं। सायाव गेलेयो। खेला नायदों ना? माबायदि जादों गेमा? मोजां जादों ना? सोर देरहागोन बायदि? बड'लेण्ड एबसुआ। नर्थ इस्टजों देरहागोन ना देरहाया? नर्थ इस्टजों? बड'लेण्डआ? औ। देरहागोन ना देरहाया? ओइ, नर्थ इस्टजों बड'लेण्डआ देरहागोन ना देरहाया? द्र' जानांगौ। द्र' जानांगौ। नर्थ इस्टआसो देरहागोन। नर्थ इस्टआसो देरहागोन। एसे गोरासिना द्र' जायोबा मोजां। दासिमाव बड'लेण्डखौ माने नुनायाव दुरबलथार। दुरबल नुदों ना? 30% दं आरो। 30% जादों? बहुद इमप्रुभ जाबावनांगौ दं। औ। फ्रेन्डलि मेच खनबासो गेलेनांगोन। फ्रेन्डलि मेचआ गेलेनांगोन आरो बांसिन। खनबेसे गेलेनांगौ? जिखुनु जाया 5-6 टाइम्स गेलेनांगोन। औ। खनबेसे गेलेनांगौ? खनबासो गेलेनांगोन। औ। बबे टिमजों गेलेनांगोन? बिदिनो एसे मोजां क्लाबजों गेलेबा मोजां जायो आरो। वेलफोर टिमफोरजों एसे डिस्ट्रिक्ट लेभेलनि मोजां टिमजों गेलेबा साबसिन जागोन। नोंसोर बुंलायदो एबार। इसोरो होनदों फ्रेन्डलि मेचखौ खनब्रै खनबा गेलेनांगोन ओरै होनना बुंदों इसोरो। औ, ओमफ्राय नोंसोरनि बायदिबालाय नर्थ इस्टजों देरहागोन ना देरहाया? देरहागोन। बड'लेण्ड एबसुआ इमप्रुभ जाबावनांगौ दा? जाबावनांगौ ना? माबोरै इमप्रुभ जागोन दा होमबा? फ्रेन्डलि मेच गेलेबावनांगोन। गेलेबाय थानांगोन। खम जादों। सोरनाव सोंनो खोन्थादों? इसोरखौ सिनाया। खेलाया माबोरै जादों आदा? थिगैनो दंना? बड'लेण्ड एबसुना माबोरै जादों? बारा थिग जायाखै। बारा थिग जायाखै ना? माबोरै थिग जागोन? फार्स्ट टाइम जोबाय थाबासो मोजां जालाङो खोमा। औ। फ्रेन्डलि मेच गेलेबावनांगोन नामा? दसबासो गेलेबावनांगोन। बबे टिमजों गेलेनांगोन? माजों गेलेनांगोन? लकेलफोरजों गेलेनांगौ। आरो बयबो होगोन नामा? अनलाइन होगोन नामा? औ। दिनैनि खेलायाव सोर देरहागोन? बड'लेण्ड देरहागोन। बड'लेण्ड देरहागोन। नर्थ इस्टजों देरहागोन ना देरहाया? देरहागोन नर्थ इस्टजों। नर्थ इस्टजोंबो देरहागोन। नोंनि बायदिबालाय? नाजायोबा देरहागोन खोमा बड'लेण्डआ। देरहागोन ना? मोजां नुदों ना? दा फार्स्ट टाइम फ्रेन्डलि नांनाय ना। औ। जोबाय थाबा जालांगोन। जालांगोन ने? Hey.
आं जारा फाग्ला सोर देरहागोन दिनैनि मेट्सआव खेला जोबबासो मोनसिगोन औ देरहानायाथ' बड'लेण्ड एफसिया देरहानांगौ मोजां गेलेदोंना मोजां गेलेदों औ नर्थ इस्टआ हागोन ना हाया नर्थ इस्टजों बेखौथ' बुंनो हानाय नंला खेलाखौ नुबासो मोनसिगोन अ फ्रेन्डलि मेट्स गेलेबावनांगोन नामा गेलेनायाथ' गेलेनांगोन औ गेलेनांगोन ने खेलाया माबोरै जागासिनो मोजां ना नायनो सोलिगासिनो हा मोजां सोलिगासिनो मोजां सोलिदोंना दा समान समान जानानै दङ अ नर्थ इस्टजों देरहागोन ना देरहाया बायदि बड'लेण्डआ दा आसा खालामदों देरहागोन होननानै सिनायखायो बेखौहाय नोंबो आंखौ खेबो आंबो नोंखौ खेबो बोरै जानांगौ इउटुबार जों इउटुबारलाय आजांबायखौ नायनोलै मानसिफ्रा आदाजोंबो एसे बेस्थ'लै उनाव नायजायानो उनाव नायदो होननानै बुंबाय मा नाम नोंनिया गनेश बर' नोंनि गामिया बरमानसु थैसा आं दिनैसो मिथिबाय लोगोबाबो मिथियामोन होनबायना बाक्सा बरमानसु नैबे नों सायाव थायोमोन ने किपाराव ओमफ्राय दा बड'लेण्ड एफसियाव किपार हिसाबै थागोन औ दे मोजाङानो नों भिडिअ हगारगोन ना औ दा भिडिअ खालामनानै बेनाव नायनो हागोन आदा जारा प्रग्रामाव औ आदा खनसे दिन्थिसिगोनखौ नायनोलै हा ओइ जुमला हाय होन र' आं डाइरेक्ट थांनायसिनो खालाखै बिरखाङा गावखौ खेबाखै बायदि नंलायदों बे दुगागानो माथोलाय बिरखाङा होनलाय गावखौ खेबाखै सानबावदोंब्रा बियो केमेराया मोजाङैथ' बोबाबो ना बड'लेण्ड एफसिनि कचारा नै मेघालयनिफ्राय फैदों